थुनलाइ आरो खेला दुलाया मा बुस्थु बेखौ बिपिएफआ जेबो मिथिया। 17 बोसोराव थुनलाइ आफाद आरो गेलेनाय आयदाखौ बिपिएफआ गाफ्लेनानै दोनबोदों। जौ लोंनायाव बिपिएफआ खनसेयावनो 5 लाख रां गारो। दिनै 14 नं चिरांदुवारनि ब्लक कमिटि इउपिपिएल लाइमोन आफादनि बानजायनायाव 10टा प्राइमारिखौ लाना खेबलुर बादायलायनाय बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लानानै बे बाथ्राखौ बुङो बिटिआरनि इएम रन्जित बसुमतारी बिथाङा। थुनलाइखौ बिथांमोना मालाबाबो हेफाजाब होआखैमोन। बर' साहित्य सभाखौ बिथांमोना गावसिनि आफादखियाव दोनदोंमोन। चिरां जिल्लानि सिङाव थानाय सान्थिफुराव 14 नं चिरांदुवार ब्लक कमिटि इउपिपिएल लाइमोन गांखं आफादनि बानजायनायाव 14 नं चिरांदुवार ब्लकनि सिङाव थानाय 10टा प्राइमारिखौ लाना साननैनि मेहेरगोनां हाबाफारिखौ लानानै खेबलुर बादायलायनाय हाबाफारिया दिनैनिफ्राय जागायबाय। मख'नो गोनांदि बे हाबाफारियाव बिटिआरनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रन्जित बसुमतारीया दिनैनि गेलेनाय हाबाफारिखौ बेखेवनानै होलाङो। आरो बे हाबाफारियाव 14 नं चिरांदुवार ब्लक इउपिपिएलनि गासै दैदेनगिरिफोरजों लोगोसे प्राइमारिफोरनि बिबानगिरिफोराबो बाहागो लायो। दिनै जोंनि 14 नं 14 नं चिरांदुवार कनस्टिटुयेन्सिनि ब्लकनि बानजायनायाव इयुथ दोलोआ भलिबल बादायलायनाय होदों इन्टार प्राइमारि। बेनि थांखिया जादों जोंनि गेजेराव समाज सिबिनोबा फिजिकेलि फिट थायोबासो स्पिरिचुवेलि मेन्टेलि फिट जानो हायो, अब्लासो जों जौगानो हायो। बे थांखिजोंनो जोंनि हाबाफारि। सार, माखासे मानसिफ्रा बुंसोदों इउपिपिएल सरकारा गेलेनाय आयदा थुनलाइयारि आयदा माखासे फेस्टिभेल खुंनायावनो समखौ बारहोहोबाय। दुखु मोनदों माखासेया। मोनसे समावथ' जौनि मेला, जुवानि मेला आरो बायदिसिना एन्टि ससियेल एलिमेन्टनि मेला। बुंनो थाङोब्ला माने बिपिएफ सरकारनि दिनाव जायखौ जोङो आनकनस्टिटिउसनेल वार्ड बाहायनो गोनां जायो, बेफोरबायदि मेला खुंबोबाय थाखादों। बेखौ दा बिथांमोना मोनैनि थाखायनो बिथांमोननि खर'आ दिनै गरम जानानै समाज बोखांनायनि थाखाय थुनलाइया गैयाब्ला बर' हारिया बा मोनसे हारिया थांनानै थानो हाया। थुनलाइया जादों हारिनि थांना थानायनि सिन। थुनलाइखौ बिथांमोना मालाबाबो हेफाजाब होआखैमोन। बर' साहित्य सभाखौ बिथांमोना गावसिनि आफादखियाव दोनदोंमोन, नाजादोंमोन, दैदेनगिरिफोरखौ बुरखायनो नाजादोंमोन। खिन्थु बर' साहित्य सभानि जौगानायनि थाखाय मावनो थाखाय बिथांमोना बोसोराव 5 लाख थाखाल' खुनु रोखोम होयोमोन। खिन्थु जोङो मिथिगौ बिपिएफनि दैदेनगिरिफोरा खेबसे जौ लोंनायाव 5 लाख गाहाम फैसाखौ खेबसेनो गारोमोन। गतिके बिसोरनाव दुखु मोननाय, दाहा मोननाया थाखागोन। गावसोरनि जा माने समाज सोबख'नाय, समाज गादबनाय, समाजखौ फोजोबस्रांनायनि जा नेचार, बे नेचारखौ दिनै जोंनि सरकारनि दिनाव दिन्थिनो हायाखिसै। बेखायनो बिथांमोना दिनै बाथा बायदि खर' गैयै सासे मानसिखौ बिपिएफआ बाहायनानै जौ जुवा ड्राग्स होगासिनो दङ। गतिके बेवहायनो हमनो हायो बिपिएफआ बेसेबां समाज सिबिग्रा आरो बाथाया दिनै बेसेबां अस्त्र हिसाबै बाहायजादों। निउज डेस्क बड'सा।